हेलौ खुलुमबाय वेलकाम बेक एभ्रिवान दिनै जोङो जोबोर इम्पर्टेन्ट टपिकनि सायाव जों डिसकास खालामगोन जों लास्ट भिडिअआव मिउचुवेल फान्डनि सोमोन्दै जों डिसकास खालामदोंमोन जे मिउचुवेल फान्डआ बोरै खामानि मावो मा मा टाइपनि मिउचुवेल फान्डफोर दङ ना बबे मिउचुवेल फान्डआव बेसेबां रिटार्न मोनो बबे मिउचुवेल फान्डआ हाइ रिस्कि बबे मिउचुवेल फान्डआव ल' रिस्क थायो बेनि सोमोन्दै जों कमप्लिटलि डिसकास खालामदोंमोन स' दिनैनि टपिकआ जोबोर इम्पर्टेन्ट जागोन दिनै जोङो स्टक बोरै बायो फानो बेनि सोमोन्दै जों डिसकास खालामगोन आरो बेनि सिगाङावनो जों मोनसे टपिकखौ दिनै कभार खालामगोन गोबाङानो आं जा डिसक्रिपसनाव लिंक होयो जिर'दानि आं डिमेट एकाउन्टनि लिंक होयो जिहेतु आं जिर'दायावनो आंहा गासै ट्रेडिंफोरा सोलिजोबो मिउचुवेल फान्डनि इनभेस्टिंआबो जिर'दायावनो आरो आं स्टक बायलाय फानलाय जा ट्रेडिंफोर खालामो सुइं ट्रेडिंफोर गासैबो आंहा जिर'दायावनो गोनजा बेनि थाखाय आं जिर'दानि डिमेट एकाउन्टनि जिर'दायाव माने डिमेट एकाउन्ट अपेन खालामनायनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव शेयार खालामो बेनि थाखाय गोबाङानो बे लिंकआव क्लिक खालामनानै डिमेट एकाउन्टखौ बानायनो ट्राय खालामदों खिन्थु गोबाङानो माने माबा जायाखै कमप्लिट जायाखै एकाउन्टआ मानो होनब्ला नोंसोर जुदि आंनि बे लिंकनिफ्राय क्लिक खालामना जुदि डिमेट एकाउन्ट अपेन खालामोबा आंनियाव नटिफिकेसन फैयो आंनियाव मेल फैयो सोर माने आंनि बे लिंकजों डिमेट एकाउन्ट बानायदों बे आंनियाव गासै बिनि नामा फैयो स' बेयाव नुदों माखासे एकाउन्ट स्टेटासा माने इनकमप्लिट जाना दोङो बेनि थाखाय जों बेखौबो दिनै एसे डिसकास खालामगोन जे डिमेट एकाउन्ट जिर'दायाव डिमेट एकाउन्ट बानायनायनि प्रसेसा माबायदि अके थ' जों दायो जोंनि ट्रेप स्क्रिनाव फैबाय आरो दाखालिबो आं लास्ट भिडिअआव बुंदोंमोन नोंथांमोननो जे जिर'दाया मोननै एप दङ मोनसे कइन आरो मोनसे काइट कइना जाबाय जोंहा मिउचुवेल फान्डनि थाखाय आरो काइटआ ट्रेडिंनि थाखाय जायफोरा स्टक मार्केटआव इनभेस्ट खालामो बा ट्रेडिंफोर खालामो फिउचार एन्ड अपसनानो जा सुइं ट्रेडिं पजिसनेल ट्रेडिंआनो जा स' बेनि थाखाय काइटखौ नांगौ जायो स' दिनै जों काइटनि सोमोन्दै जों डिसकास खालामगोन बेनि सिगाङावनो जों डिमेट एकाउन्टखौ जों एसे प्रसेसखौ जों नायगोन जे बोरै डिमेट एकाउन्ट अपेन खालामनायनि प्रसेसा बोरै जायो अके दा डिसक्रिपसनाव जा लिंक होनाय थायो आंनि जिर'दा एकाउन्ट अपेनिंनि जा लिंक होनाय थायो बेयाव जुदि नोंसोर क्लिक खालामोबा बे पेजाव मोनहैगोन बेयाव सिम्पलि नोंसोरो बे साइन आप नावआव क्लिक खालामबानो जाबाय साइन आप नावआव क्लिक जुदि नोंसोर खालामोबा होमबा नेक्स्ट नैबे पेजाव मोनहैगोन बेयाव नोंसोरनि फन नम्बरखौ होनानै कन्टिनिउ क्लिक खालामबानो जाबाय बेनि उनाव नोंसोरनाव मोनसे अटिपि फैगोन अटिपिखौ होनानै कन्टिनिउ क्लिक खालामनांगौ बेनि उनाव लगिन उइथ गुगोल नोंसोरनि बेयाव जुदि नोंनि मबाइला गुगोलजों डाइरेक्ट माने गुगोल एकाउन्ट कानेक्ट खालामनाय गैयाबा नाम आरो इमेल एड्रेस होनानैबो बेयाव लगिन खालामनो हायो खिन्थु जुदि इमेला कानेक्ट दंखायोबा मबाइलजों स' कन्टिनिउ उइथ गुगोलाव होनानै कन्टिनिउ बेयाव क्लिक खालामबानो जाबाय स' बेनि उनाव नोंसोर बेयाव नोंसोरनि पान कार्ड आरो डेट अफ बार्थखौ होनो गोनां जागोन बेखौ होनानै कन्टिनिउ क्लिक खालामबानो जाबाय नेक्स्टआव 200 रुपिस पे खालामनाङो जिर'दायाव जेब्ला जों एकाउन्ट अपेन खालामो स' एकाउन्ट अपेनिं चार्ज बेयाव 200 रुपिस नाङो आरो बेयाव बे इकुइटि आरो डेबा बाय डिफल्ट थाखागोन आरो फिउचार एन्ड अपसनखौ नोंसोर क्लिक खालामबानो जाबाय जुदि फिउचार एन्ड अपसनबो ट्रेड खालामनो गोसो दङबा स' बेयाव क्लिक खालामनानै स्क्रल डाउन खालामबानो जाबाय जेब्ला स्क्रल डाउन खालामगोन होमबा नैबे पेजाव सफायगोन बेयाव सिम्पलि नोंसोर इउपिआइ बा नेट बेंकिं बा डेबिट कार्डजों होनानै इउपिआइ बा बेयाव इउपिआइखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय आरो जुदि डेबिट कार्डफोरदों एटिएम कार्डफोरदों जुदि पे खालामनोबा नैबेयाव क्लिक खालामनानै बेयाव इउपिआइ आइडिखौ होनानै नैबे एग्रियाव होनानै बेयाव पे एन्ड कन्टिनिउआव क्लिक खालामबानो जाबाय स' बेयाव 200 रुपिस दानगोन बेनि उनाव नोंसोर जा इउपिआइ आइडि होदों गुगोल पे फनपे पेटिएम जा जि जानो हागौ बेयाव रिकुवेस्ट मोनसे फैगोन जिर'दा ब्रकिं लिमिटेडनिफ्राय नैबे जिर'दा ब्रकिं लिमिटेडनिफ्राय बेयाव मोनसे रिकुवेस्ट फैगोन बेयाव 200 रुपिस बेखौ पे खालामबानो जाबाय स' बेखौ पे खालामनायनि उनाव बेयाव 200 रिसिभ जाबाय होननानै बेबायदि माबा फैगोन पेमेन्ट साक्सेसफुल ना जा नोंसोर लिंक अपेन खालामदोंमोन नैबेयाव क्रमाव नैबेयाव पेमेन्ट साक्सेसफुल ना फैगोन बेनि उनाव नोंसोरनि माखासे डकुमेन्टस नांगौ जागोन स' बे डिजि लकारनि थ्रुयैदि जागोन बेयाव कन्टिनिउ विथ डिजि लकाराव क्लिक खालामबानो जाबाय बेनि उनाव बेयाव नोंसोरनि आधार कार्ड नम्बर आरो जा बे केपचा होनाय दङ बक्सआव नैबेखौ बेयाव बेबायदिनो एक्जेक्टलि बेबायदिनो टाइप खालामनानै नेक्स्टआव क्लिक खालामबानो जाबाय बेनि उनाव बेयाव अटिपि फैगोन नोंसोरनि जा आधार कार्ड आधाराव लिंक थानाय फन नम्बराव बेयाव अटिपि फैगोन स' अटिपिखौ होनानै बेयाव कन्टिनिउखौ क्लिक खालामबानो जाबाय नेक्स्टआव नोंसोरनि माखासे डकुमेन्टस नांगौ जागोन बेयाव जेरै नैबेखिनिखौ नायनो हागोन बेयाव आधार कार्ड पान कार्ड आरो ड्राइभिं लाइसेन्स दङोबा होबानो जाबाय गैयाबाबो जेबो नङा सोलियो स' बेखौ होनानै बेयाव एलाउआव क्लिक खालामबानो जाबाय बेयाव नेक्स्ट बेनि उनाव डिजि लकारा गावनो नोंसोरनि डकुमेन्टसफोरखौ बेयाव डिजि लकारनिफ्राय बिसोर लाखागोन डाइरेक्टलि जिर'दाया बेनि उनाव बेयाव नोंसोरनि माखासे डिटेल्स नांगौ जागोन जेरै नोंनि मेरिटेल स्टेटास सिंगोल बा मेरिट बेयाव होबानो जाबाय बेयाव फादार्स नेम फादार्सनि टाइटेल मादार्स नेम स' बेफोर माखासे डिटेल्सफोरखौ नांगोन आरो बिनि गाहायाव जुदि जों फैयोब्ला बेयाव आरो माखासे डिटेल्स बिबावगोन जेरै नोंनि एनुवेल इनकाम नोंहा बोसोराव बेसेबां इनकाम जायो ओमफ्राय ट्रेडिं नोंनि एक्सपिरियेन्सा मा निउ ना बोसोरसे 6 माह बोसोरनै बोसोरथाम जि एक्सपिरियेन्स दङ बे एक्सपिरियेन्सखौ बिगोन बिनि उनाव नोंनि अकुपेसन
नों जा खामानि मावो बेखौ बेयाव होबानो जाबाय माखासे बेयाव अपसनफोर दङ जेरै प्राइभेट सेक्टर गभर्नमेन्ट सेक्टर बा स्टुडेन्ट जब बिजनेस नों जा मावो बेखौ होबानो जाबाय बेयाव आरो पलिटिकेल एक्सप'ज पार्सन बेयाव न' होनानै कन्टिनिउखौ क्लिक खालामबानो जाबाय नैबेयाव न' होनानै बेयाव कन्टिनिउखौ क्लिक खालामबानो जाबाय बे गासै डिटेल्सखौ होखांनायनि उनाव नैबे पेजाव फैगोन बे बेंक एकाउन्टजों लिंक खालामनायनि स' बेयाव नोंसोरनि बेंक एकाउन्ट नम्बरफोरखौ होनो गोनां जागोन आरो जुदि नों इउपिआइ इउज खालामोबा लिंक इउपिआइ आइडिखौ होना बेयाव इउपिआइ आइडिखौ होनानै कन्टिनिउ खालामबानो बे जागोन स' बेंकजों डाइरेक्टलि कानेक्ट जागोन बिनि उनाव बेयाव माखासे टार्म्स एन्ड कन्डिसनफोर दङ बेफोर टार्म्स एन्ड कन्डिसनफोरखौ टिक होनानै बेयाव कन्टिनिउआव क्लिक खालामबानो जाबाय स' लास्ट बेनि उनाव वेबकेम भेरिफिकेसन जायो स' वेबकेम भेरिफिकेसनाव नोंसोरनो बेबायदिनो मोनसे नम्बर होगोन बे गासैया बेलेग बेलेग जायो बे नम्बरा आरो बेयाव जा फट' जाबायदि नुदों नोंसोरो बेबायदि बे जि ना नम्बर होदों बे नम्बरखौ माने वाइट पेपाराव मार्कारजों लिरना बा पेनजों एसे गिदिर गिदिरै मोजाङै लिरना नैबेयाव जेरै नुदों बेबायदि लिरनानै स' बेयाव केमेरायाव टेगआव होबानो जाबाय स' बिनि उनाव लास्ट मोनसे प्रसेस थाबावगोन बे प्रसेसआव नोंनि डकुमेन्ट्सफोर नांगौ जागोन जेरै बेयाव इनकाम प्रुफ नांगौ जागोन ओमफ्राय सिगनेचार नांगौ जागोन स' इनकाम प्रुफआव माखासे अपसनफोर दङ नैबेखिनि अपसना बेयाव सेलारि स्लिप बिगोन जुदि नों जब मावोबा बेयाव सेलारि स्लिपखौ होनो हागोन जुदि जब मावाबोला नैबे 6 मान्थनि बेंक स्टेटमेन्ट बेखौ होनो हायो नेट बेंकिं इउज खालामो बिसोर नेट बेंकिंआव थांनानै 6 मान्थनि बेंक स्टेटमेन्टखौ डाउनलड खालामनानै स' बेयाव आपल'ड होनो हागोन बेनि उनाव बेयाव सिगनेचार आरो पान कार्डखौ आपल'ड होनांगोन आपल'ड होनानै कन्टिनिउआव क्लिक खालामबानो जाबाय कन्टिनिउआव क्लिक खालामनायनि उनाव बे लास्ट बेयाव नमिनि एड खालामनाङो स' जुदि नों नमिनि होनोबा एड नमिनियाव क्लिक खालामनानै नमिनिनि डिटेल्सखौ होबानो जाबाय जुदि नमिनि होआबाबो जेबो नङा बेयाव स्किप एन्ड कन्टिनिउआव क्लिक खालामबानो गासै प्रसेसा जोब्बाय बेनि उनाव लास्ट स्टेप फैयो मोनसे जेराव इ साइन खालामनो गोनां जायो जों बे इ साइनाव क्लिक खालामबानो जाबाय इ साइनाव क्लिक खालामनानै फिनिशआव क्लिक खालामबानो जाबाय नैबेयाव बे इ साइनखौ खालामनानै बे फिनिशआव क्लिक खालामबानो जाबाय जेब्ला बेयाव जों क्लिक खालामगोन होमबा बेबायदि माखासे टार्म्स एन्ड कन्डिसन फैगोन बेखौ एग्रि खालामनांगौ बेखिनिया स' बेखौ एग्रि खालामनानै साइनाव होबानो गासै प्रसेसा कमप्लिट जायो बेनि उनाव बेयाव आधार कार्ड नम्बरखौ नांगोन आधार कार्ड नम्बरखौ होना सेन्ड अटिपि बेनि उनाव बेबायदि इ साइन माखासे डकुमेन्ट्स सफैगोन नोंनियाव नोंनि नाम एड्रेस नों जा डकुमेन्ट्स होदों बे गासै डिटेल्सआ फैगोन बेनि उनाव बे साइन नावआव क्लिक खालामबानो जाबाय नैबे साइन नावआव अके बेनि लास्ट स्टेप बेनि उनाव जेबो गैला बेबायदि डकुमेन्ट साइन साक्सेसफुलि ना मेसेज मोनसे फैगोन आरो कंग्रेचुलेसन ना बेखिनि मेसेजआ फैगोन नोंसोरनियाव बेयाव 72 आवार्स ना होदों 72 आवार्सनि भितराव एकाउन्टआ अपेन जायो स' दिनै एकाउन्ट अपेन खालामबोला माने नेक्स्ट देहालागै एकाउन्टआ अपेन जायो स' नेक्स्ट दे नोंसोरनाव मेल फैगोन जि मेलाव नोंसोरनो लगइन आइडि पासवर्डफोरखौ हरगोन स' बेनि उनाव बे काइट एपखौ इनस्टल खालामनांगौ गुगोल प्ले स्ट'रनिफ्राय आरो काइट एपखौ इनस्टल खालामनानै बेयाव नोंसोरनि लगइन आइडि पासवर्डखौ मोनखागोन स' बेजों लगइन खालामबानो जाबाय स' आंहा अलरेडि लगइन खालामनाय दंखायो बेयाव स' नोंसोरो लगइन आइडि आरो पासवर्डखौ होनानै बेयाव एन्ट्रि खालामनो हागोन बेनि उनाव बेयाव बे काइट एपआव जों हाबबाय काइट एपआव बेयाव नायबा नोंसोर नुगोन बेयाव वाच लिस्ट दङ बे वाच लिस्टआ बाय डिफल्ट थाखानाय आं बेखौ आंनि पसन बायदि आं उनाव एडिट खालामना लादों बेनि उनाव बेयाव वाच लिस्ट अर्डारफोरखौ बेयाव नुगोन जों जि अर्डार प्लेस खालामदों बेयाव नुगोन बे जोंनि पर्टफलिय' आरो जोंनि प्रफाइला नैबिथिं दङ स' बेयाव जुदि जों दा स्टक बोरै बायो बा बोरै फानो जुदि जों स्टक बायनोबा जों बोरै खालामो दा जेरै आंहा आंनि पर्टफलिय'आव जुदि थाङोबा आंहा हल्डिंस दङ माखासे बेफोरखौ आं लाना दोननाय जेरै HDFC बेंक लाना दोननाय दङ प्राय 46,000नि जिअ फाइनान्स लाना दोननाय दङ प्राय 51,000नि स' दिनै जोबोर मोजां प्रफिट होगासिनो दिनै पार डे दिनै सानसेनि प्रफिटआ आंहा 788 रुपिस प्रफिट होगासिनो आरो माबाया जोबोर मोजां प्रफिट होगासिनो जिअ फाइनान्सआ प्राय 1,784 रुपिस प्रफिट होगासिनो आरो HDFC बेंकआबो एसे प्रफिटआव दङ स' दिनै जुदि जों स्टक बायोबा स्टक बोरै बायो होनना बुङो जुदि जों स्टक बायोबा हमना ला वाच लिस्टआव थांबाय आं वाच लिस्टआव थांना रेन्डमलि जुदि मोनसे स्टक बायगोन जों IDFC फार्स्ट बेंक खिन्थु स्टक बायनो थाखाय जों मा फैसाबो एड खालामग्रोनो गोनां जायो बेनि थाखाय जों बेयाव जा नोंसोरनि प्रफाइल दङ बे प्रफाइलाव क्लिक खालामगोन प्रफाइलाव क्लिक खालामबा बेयाव फान्डआव जों बेयाव एड फान्ड दङ आरो उइथड्र दङ स' एड फान्डआव क्लिक खालामनानै जोंनि UPI आइडि दं जों बेयाव फान्ड एड खालामनो हायो बा जों फैसा उइथड्र खालामनोबा नैबेयाव क्लिक खालामना जों फैसाखौ उइथड्र खालामनो हायो स' आंनियाव दा 5,018 रुपिस दङ आं जेनेरेलि आं फैसा डिमेट एकाउन्ट दिना खिन्थु आं बे भिडिअखौ आं फुङावबो बनायखादोंमोन स' बेयाव माखासे फैसा एड खालामदोंमोन दा जेरै आंनि अर्डाराव थाङोबा नोंसोर बेयाव मोनसे अर्डार नुगोन बेखौ आं फुङाव शुट खालामखादोंमोन खिन्थु साउन्डनि एसे प्रब्लेम जानायखाय आं बेखौ शुट खालामफिनदों दायो स' बेयाव जुदि थाङोबा आं IDFC फार्स्ट बेंक आं दोहैबायनायमोन स' बेखौ आं जास्ट नोंसोरनो दिन्थिनो थाखायल' बायनाय
बायनायमोन दैयो 2.75 रुपिस लस जाना दङ स' बेखौ नोंसोरनो दिन्थिनो थाखायल' आं दै बायनायमोन खिन्थु भिडिअ साउन्ड क्वालिटिया मोजां फैखाय आं दा रिशुट खालामफिनबाय स' जियानो जा फैसाखौ एड खालामखांनायनि उनाव जों विश लिस्टआव थांनानै जुदि जों रेन्डमलि IDFC फार्स्ट बेंकखौनो हमना ला जुदि IDFC फार्स्ट बेंकखौ जों बायनोबा सिम्पलि जों IDFC फार्स्ट बेंकआव जों क्लिक खालामनानै बाय दोङो आरो सेल दोङो स' जों बायिंआव क्लिक खालामगोन बायिंआव क्लिक खालामना बेयाव माखासे डिटेल्सफोर नायनो हागोन नोंसोरो जेरै क्वान्टिटिखौ जों बेयाव जेसेबां क्वान्टिटि जों बायनो बेयाव क्लिक खालामनो हायो प्राइसआ बेयाव मार्केट प्राइसआव थाब्ला बेखौ जों एडिट खालामनो हाया जुदि जों मार्केट प्राइसखौ होआलासिनो जुदि जों बेयाव लिमिट अर्डाराव होयोबा जों बेखौ प्राइसखौ सेट खालामनो हायो जेरै दा IDFC फार्स्ट बेंकआ 88 रुपिस 15 सोलिगासिनो जुदि सानोबा आं 88 रुपिसाव बाय आं 86 रुपिसावसो बायगोन होनना सानोबा स' बेखौ लिमिटआव थुनानै नैबेयाव 86 रुपिस जों टाइप खालामनो हायो माने लिमिट लगायनो हायो 86 रुपिस स' बेबायदि जों लगायनो हायो आरो मार्केट अर्डारावनो जों बायिं खालामगोन प्लास बे मोनसे अपसन दङ इन्ट्राडे आरो लं टार्म इन्ट्राडेआ सानसेनि थाखायल' जुदि जों दिनैनो बायनानै दिनैनो फानगोनबा जों इन्ट्राडेआव क्लिक खालामनो हायो आरो जुदि जों सानसेनि बारा लाखिगोनबा जों लं टार्माव क्लिक खालामनो हायो दा नर्मेलि जुदि जों बेयाव जुदि बायोबा बेखौ जों हमना ला 40टा 40 क्वान्टिटि जों जुदि बायोबा जोंनो बेसेबां फैसा नांगोन प्राय 3500 रुपिस जोंनो नांगौ जागोन नैबेयाव नायनो हागोन नोंथांमोना मार्जिनाव आरो बेयाव जि चार्जेस थांगोन गभर्नमेन्ट चार्जेस जानो हागौ ब्रकारेजफोर जानो हागौ थाइब्रै 67 रुपिस बेयाव खरसा जागोन स' सिम्पलि जों बेखौ क्वान्टिटिखौ होनानै मार्केट अर्डारावनो होनानै जों बेखौ स्वाइप टु बायाव जुदि जों खालामोबा बेखौ स्वाइप खालामबानो बे अर्डार जागोन स' कमप्लिट जाबाय जोंहा अर्डारा दा जों बेखौ अर्डाराव थांना नायहैगोन दा बेयाव नोंथांमोना अर्डार नुदों बे अर्डाराव जों क्लिक खालामगोन अर्डाराव जुदि क्लिक खालामोबा बेयाव नोंसोर अर्डारखौ नायनो हागोन बे मोननैखौ इगनर खालाम बे मोननै आं दोहै बायखानाय बेयाव जों 55 क्वान्टिटि बायबाय आरो नेक्स्टआव जों 55 क्वान्टिटि सेल खालामबाय एक्जिट खालामबाय स' बे दै फुङाव आं भिडिअ शुट खालामदोंमोन स' बेनि बियो आरो दा रिसेन्टलि जों बायनाया नैबे 40 क्वान्टिटि टाइमखौ नायनो हागोन नोंसोरो दै आं 11:29 आं बायदोंमोन स' भिडिअ शुट खालामनो थाखाय दा 2:52 जों खनसे बायबावबाय 40 क्वान्टिटि दा जुदि जों बेखौ नायोबा जों पर्टफलिय'आव थांगोन नैबेयाव पर्टफलिय'आव थांगोन जों आरो जेब्ला जों पर्टफलिय'आव थाङो होमबा बेयाव जोंहा नुजाबाय नै IDFC फार्स्ट बेंक 40 क्वान्टिटि आरो दा सोलिगासिनो सयटका 75 रुपिस लसआव सोलिगासिनो स' बेयाव दिनै जों जा बायदों दिनै सानसेया नैबेयाव थागोन बे पजिशनाव खिथिगोन दिनै सानसेखौ आरो जुदि दिनै जों बेखौ एक्जिट खालामाबोला सानसेनि बारा जुदि लाखियोबा बे थांगोन बे हल्डिंसआव जेरै आंहा दायो हल्डिंसआव माखासे स्टकफोर दङ स' बेफोरखौ आं सिगाङावनो बायना दोननाय स' सानसेयावनो जुदि जों बायनानै सानसेयावनो एक्जिट खालामोबा बे हल्डिंसआव थांनाय नङा माने पजिशनावनो थायो आरो जुदि जों बेखौ एक्जिट खालामनो सानोबा जों बेखौ सिम्पलि एक्जिट खालामनो हायो जा पजिशनाव दङ जोंहा जि पजिशनाव दङ बे पजिशनखौ जुदि जों बे IDFC फार्स्ट बेंकखौ जुदि जों एक्जिट खालामनो सानोबा जों सेल खालामनो सानोबा जों डाइरेक्टलि बेनिफ्राय एक्जिट खालामबानो जों एक्जिट खालामनो हायो खिन्थु जुदि स्टकआ सानसेनि बारा जुदि नोंसोर लाखियो बा हल्डिंसआव जुदि थाङो सानसेनि बारा लाखियोबा बे हल्डिंसआव थाङो स' हल्डिंसआव थांनायखौ जुदि जों फाननो सानोबा दा जों हल्डिंसआव क्लिक खालामबाय दा जिअ फाइनेन्सखौ जुदि जों फाननो होनना सानोबा एक्जिटआव होयोबा स्वाइप टु सेल होमबा बे सेल जानाय नङा माने जों बेखौ जुदि एक्जिट खालामनो सानोबा जोंनो ट्रान्जेक्सन पिन नांगौ जायो कन्टिनिउ टु CDSL कन्टिनिउ टु CDSLआव क्लिक खालामबाय दा बेयाव नोंसोर नायनो हागोन बेयाव मा बिदों टि पिन भेरिफिकेसन माने मा ट्रान्जेक्सन पिन भेरिफिकेसन बे ट्रान्जेक्सन पिनखौ नोंसोरो मेलाव मोनखागोन माने जिर'दाया नोंसोरनो मेलाव हरगोन जेरै ATM पिन थायो बेबायदिनो 6टा डिजिटनि 6टा नम्बरनि ट्रान्जेक्सन पिन बेयाव मोनो माने बेखौ होनो गोनां जायो जुदि एक्जिट खालामनोब्ला जों सानसेनि बारा जुदि जों स्टकखौ हल्ड खालामोबा एक्जिट खालामनो थाखाय बा सेल खालामनो थाखाय जोंनो ट्रान्जेक्सन पिन नांगौ जायो खिन्थु जुदि जों सिम्पलि जुदि पजिशननिखौ जुदि जों एक्जिट खालामोबा पजिशननिखौ एक्जिट खालामनो थाखाय जोंनो जेबो ट्रान्जेक्सन पिन हारि नांगौ जाया जों डाइरेक्टलि एक्जिट खालामनो हायो दा जेरै जों पजिशनाव थांबाय दायो बेयाव थाइब्रै 75 रुपिस लसआव दिन्थिगासिनो आं जास्ट बेखौ नोंसोरनो श' खालामनो थाखायल' नोंसोरनो दिन्थिनो थाखायल'सो आं बेखौ बायदों IDFC फार्स्ट बेंकखौ आं माने इनभेस्टेड गैया बे स्टकआव स' जुदि जों बेखौ एक्जिट खालामनोबा बेयाव सिम्पलि जों IDFC फार्स्ट बेंकआव क्लिक खालामनानै एक्जिटआव जों क्लिक खालामबानो जाबाय बेयाव एक्जिटआव क्लिक खालामनानै स्वाइप टु सेल जों बेयाव स्वाइप टु सेलाव खालामबानो बे कमप्लिट जाबाय माने स' बेयाव नायनो हागोन दा 475 रुपिस लसआव दिन्थिगासिनो आरो जा जोंनि अर्डारावबो बे दै फुंनिमोन बे मोननैया स' जों 2:52 जों बायबाय 40 क्वान्टिटि 40 क्वान्टिटि आरो जों 2:55 40 क्वान्टिटि जों सेल खालामबाय स' आं बेखौ जास्ट नोंसोरनो दिन्थिनो थाखायल'
आं बेखौ खालामदों आरो जों स्टकखौ बेबायदि डाइरेक्टलि बाया स्टक सेलेक्शननि गोबां प्रसेस दङ जे सुइं ट्रेडिंनि थाखाय सेलेक्शन बा पजिशनेल ट्रेडिंनि थाखाय सेलेक्शन बा इन्ट्राडेनि थाखाय स्टक जा सेलेक्शन खालामो बेयाव जोंहा गोबां प्रसेस थायो सेलेक्शन खालामनायनि माखासे जों टेकनिकेल चार्टफोरखौ नायनो गोनां जायो इन्डिकेटरफोर नायनो गोनां जायो चार्ट पेटार्नफोरखौ फल' खालामनो गोनां जायो माखासे फान्डामेन्टेल एनालाइसिसफोर खालामनो गोनां जायो स' बेफोरनि सोमोन्दै जों उननि भिडिअआव जों डिसकास खालामगोन दा सिम्पलि जिर'दायाव माबायदि स्टक बायो फानो आं बेखौल' दिन्थिनो थाखायसो आं बे भिडिअखौ बनायदों आरो बिनि नेक्स्टआव जों स्टक सेलेक्शनखौ माबायदि खालामो जों बेखौबो बानायगोन दा बे जास्ट स्टक बायनाय फाननायनिल' स' बेखौ गोबाङानो मिथिखायो खिन्थु जायफोरा गोदानै फैदों स्टक मार्केटआव बिसोर मिथियाबो जानो हागौ स' जिर'दायाव बेबायदियै जायो स' आइ होप दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना बुजि मोनदों आरो थेंक इउ फर वाचिं एन्ड सि इउ इन नेक्स्ट एपिसड बाय बाय